17 बोसोर सालायनाय नालाय मिस्टिबो लागायो बेरे मोदैबो लागायो गोबां बायदिसिना बुंनानैनो माने रायजोफोरखौ बुंबाय थायो आरो गोबां जों मेगनजोंबो नुदों थाखा फैसा होयै बिथांमोना जोंनि मानसिखौ जयनिं खालामबाय थादों नाथाय जों थाखा फैसा होआ रायजो राजाखौ बुंदों जे नोंथांमोना मोजां मोनोबा गुबुन पार्टिनिफ्रायबो फै बे जों बेखिनिखौ खावलायबाय थादों जे जेसेबांखि सोलिया मानो बिपिएफ हान्जाया जेसेबांखि गाज्रि प्रमद बर' सारनि सायाव गाज्रि बुङा मानो नाथाय 100% इउपिपिएलआ सरकार दागोन बे रोखा बेनिफ्राय साबैसे होयो जायखिजाया आइजो बिजाथि होगोन होननानै सारा बुंदों दा आइजो बिजाथि मोननाय लोगो लोगो जायफोरा मोनगोन थांखि लागोन जे जोङो आइजो माहारिनिफ्राय मा मावगोन आउट दा खालाम माने जोङो 100% सरकारा फैगोन आरो जोंनो हारसिं सरकार दागोन इउपिपिएलआ ओरैबायदि जानजि खाफ्राखादों जोङो एकदम माने 100% रायजो राजा आइ आफा नोंथांमोना बयबो जायफोरा निउस नायगिरि नोंथांमोनखौ खावलायदों नेक्स्टआव जोंहा 100% सरकारानो फैगोन बे खाथां दिनै आङो भैरबकुन्द'आव मोनथाम जायगायाव मिटिं खुंदों आइजोफोरनि एवारनेस प्रग्राम बे एवारनेस प्रग्रामाव ओरैबायदि थुलुंगानाय मोन्दों आङो जे आइजोफोरा लोब फैजोबदों बयबो फैदों बुजिदों जे जोंना नैबे सोलिफुबाय थानाय जे जोंहा बिटिआर गभर्नमेन्टआव मानगोनां जोंनि इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' सार बिथां दैदेननाय बिटिआर गभर्नमेन्टआ मा मावखो रायजो राजानो मिथिहोफैदों आङो आरो गोबाङानो बुजिनानै मोजां मोनदों आरो बुंदों नेक्स्ट सरकाराव नोंथांमोना लुबैना लुबैया गोबाङानो हज्रिखावदों बुंदों जे जोंनो नांगौ मानो होनबा जों दासो सान्थि मोन्दों जों दोङाबा बर'नि न'आव थांनानै माने बेफोरबायदि सावरायहैलायनाय जिरायहैलायनाय बे परिबेसखौ जों मोनबोआखै थांनाय सरकाराव होननानै बिथांमोनहा सावरायदों आङो बेखायनो माने जि नुथाय दा मोनथामल' गादों आङो मोनथामल' मिटिं गादों गामिनि दा बे गामि गानायावनो गोबां रायजो राजा फैदों आइजोफोरा गोबां बाहागो लाफैदों आरो बिथांमोननि नुथाय जि भैरबकुन्द'आ 100% देरहागोन 100% देरहागोन आरो जोंनि इउपिपिएलआनो बेयाव फैफिनगोन मानो होनबा सिगाङावबो जोंहा मानगोनां डिपुटि चिफ सार गबिन्द सारानो देरहादों एबारबो जायखि बिजाथिखौ होआ मानो देरहागोन आरो सोर फैयो बेखौ दिनै आरो गाबोननि गेजेरावनो मिथिगोन जोंहा माखासे डिक्लेयार होनो दंबावो बिजाथिफोरखौ बियो माने दिनै आरो गाबोननि गेजेराव मिथिहोगोन होननानै मिथिनाय जादों दा बेखायनो आसा खालामदों अबंलावरिया जायखौ हरगोन बे मानसियानो देरहागोन दा गोबां रायजो राजाफ्रा आंनियाव कुइसन खालामदों जे जायफोरा भुवा लेखा खागज बानायनानै जे थांनाय बै सिगांनि सरकारनि मानसिफोरा रायजो राजा आइ आफानाव हाबनानै नटिस देखायफैदोंनो नोंथांमोनखौ बेनिफ्राय होखारसिगोन बिटिआर सरकारा होखारगोन होननानै बिथांमोनहा फल्स माखासे लाइजाम देखायनानै बिथांमोनहा रायजो राजाजों सावरायफैदों दा बेयाव आं बुंनो नागिरदों राजनितिखौ गेलेबा एफा गाज्रि गेलेनो नाङा दे नोंथांमोना सैथो बाथ्राखौ बुं सैथो बाथ्रा बुंनानै रायजो राजाया जुदि होयोबा नोंथांमोननो होगोन होआबाथ' होआ नोङो सैथो बाथ्राखौ बुंनानै राजनितिखौ गेलेनांगौ नंखाय राजनितिक खालामोबा रायजो राजा आइ आफाया रासिन गाज्रि मोनो थांनाय बाराव बेखायनो जोख्लायजादों जोंथ' 12थाल' मोनदोंमोन अब्ला जोंनियाव मानो सरकार फैखो खाफालाव दंबा ना गोराना बिदै दैयो होननाय बाथ्राफ्रा फैयो दा बेखायनो आं बुंनो नागिरदों आरो नंखाय जोंनि मानगोनां शिबनि सायाव गाज्रि रावफोरखौ फुनलानानै गाज्रि मोनहोनाय इउपिपिएलखौ गाज्रि मोनहोनाय बेखौ सोलिबाय थादों बिथांमोना आं बेखायनो खावलायनो नागिरदों जाय बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लादों बिपिएफनिफ्राय दा बिथांमोनखौ आङो खावलायगोन जाहाथे राजनितिखौ खालामोबा मोजां खालाम रायलायहै रायजो राजाजों जुदि नों मा मावनो लांदों नोंनि थांखिफोरखौ बुं नंखाय बाथ्राफोरखौ बुंनानै प्रमद बर'आ होखारनो नागिरदों नोंसोरखौ बे जायगानिफ्राय होखारगोन मागोन बे गरखाफोरनि गेजेराव जोंनि बर'फोरनि गेजेराव आदिबासिनि गेजेराव नंखाय नटिस देखायफैनानै बुंलाबायनायखौ माने आं दुखु मोनदों आरो बिसेसके माने सासे बिमा माहारि हिसाबै आङो दुखु मोनदों जोंनि गेजेराव बिदि बुंनो नाङा
मानो होनबा दिनैसो जोंनि आं फैनाय लोगो लोगो आइजो माहारिफ्रा खुला खुलि रायज्लायनो मोननानै गोजोनदों बिथांमोना गावसिनि दुखु सुखुखौ फोरमायदों जोंखौ ओरै ओरै खालामनो नागिरदोंनो जोंखौ बुंफैदों सोर बुंदों होननायाव BPFनि मानसिफ्रा बुंफैदों लेखाबो देखायदों होनदों बेबा लेखाया मामोन जोंथ' नुनो मोनाखै दा बेखायनो आङो बुंनो नागिरदों जे जेसेबांखि सोलिया मानो BPF हान्जाया जेसेबांखि गाज्रि गाज्रि प्रमद बर' सारनि सायाव गाज्रि गाज्रि बुङा मानो नाथाय 100% UPPला सरकार दागोन बे रोखा गोदान थांखि लागोन मानो होनबा एबार जि सरकार जोङो देरहागोन दा देरहानानै जोङो गोबां आइजोफोर गैयि सायावनो जोंना सासेबो MCLA गैयामोन आइजोफोर जेनेबा दंमोनबाबो मुनमुना जाहैबाय बिरोधि पार्टिनि बिथांमोना बाहागो लाखायाखै आइजोफोरनि बाथ्रा बुंनो हायोमोन बे सासे MCLA जानानै जे जोंहा आइजोआरि जानांगौ सार ओरै बिरोधि पार्टिबाबो बुंनो हायोना बिथांमोना बुंनांगौमोन आरो दिनै आइजो हिसाबै बिथाङा बुङासै दासो बिथाङा बुंनो नागिरदों सरकार जोबनानैसो जे जों उमुक मावगोन थुमुक मावगोन होननानै बुंदों थिग আছে नोंबो देरहानानै फै जि जोंहा UPPL दोलोनिफ्राय साबैसे होयो जायखिजाया आइजो बिजाथि होगोन होननानै सारा बुंदों दा आइजो बिजाथि मोननाय लोगो लोगो जायफोरा मोनगोन थांखि लागोन जे जोङो आइजो माहारिनिफ्राय मा मावगोन मानो होनबा जों बुङालासिनो मानगोनां शिब सारा जोंना आफादगिरि सारा प्रमद बर'आ गोबां थांखि लादों दिनै अनसाय बिथांखि होदों गियान सोरां होदों गियान सोराङाबो जोंनि फिसा फिसौनि स्कलारशिप अनसाय बिथांखियाबो आरो माइनाव सोरां बिथांखिया जाहैबाय आइजो माहारिनि जिहेतु सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय 2000निबो बारा 20,000 दाखालि 7,000 बे फार्स्टआव 20,000निबो बारा जाबाय 20,000निबो बारा जोङो सेल्फ हेल्प ग्रुपनो होनाय जादों 25,000 करिखौ होनाय जादों मानो होनबा जोङो थांनाय 2020आव जिहेतु सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो फैसा होगोन होननानै जोङो जेरैबायदि बुंदोंमोन जों खोथा होदों खामानिखौ मावदों मानो होनबा जोङो दायो 25,000 होग्रोनायनि खारना बेनो सोरबाया आइजोफोरा मावनो थांखि लायाखै राननानैसो जालाबायदों बेखायनो जों बुंदोंमोन 25,000 जों मावग्रो नाथाय माखासेखौ जोङो नोंसिनि मावनायखौ नुनाय लोगो लोगो जों होगोन अमा गन्द्रा दाउ गन्द्रा हांसो गन्द्रा बिदिनो बोरमा गन्द्रा बे आरो हेन्डलुमनि न' बेफोरखौ बानायनानै लाग्रोनो थिनदोंमोन जोङो नाथाय सोरबाया बिदिनो बानायदों किसुमान सेल्फ हेल्प ग्रुपआ बानायदों जि दादों किसुमान सेल्फ हेल्प ग्रुपआ आसार उसार बानायनानै फानदों दिनैसिमबो दंगासिनो दङ जों बेफोरखौ नायनानै फैबाय थानाय जि जोंहा नेक्स्टआव जों सरकार दानाय लोगो लोगो बेफोरखौ जों मावफुंबावगोन गोबां मावगोन जोङो बेखौ शिब सारासो बुंगोन दा जोंथ' डिमान्डआथ' जिहेतु सेन्ट्रेलाव डिमान्ड हिसाबैथ' आफादगिरिया बुंगोन मानो होनबा आंथ' आइजो माबानि नङा जाहैबाय पेरेन्ट बडियावनो दङ सासे सेक्रेटारि हिसाबै दा आइजो गांखंनि आफादगिरि मानगोनां आब' प्रतिभा बायद'आसो बुंगोन दा बिथाङा बेसेबां दाबि होदों बिथांनि खुगानिफ्राय नोंथांमोना मिथिनानै लाबानो जाबाय आंनि मोनदांथियाव बिदिनो 3-4सो होनायनि खोथा होदों दा देरहानो हानाय बिजाथिबो जानांगोन होनानैल'सो जानाय नङा होनानै देरहानो हानाय बिजाथि जानांगोन जाय आइजोफोरखौ दैथायगोन जाहाथे बियो 100% देरहानाय फैयो आइजो माहारिनि खामानि मावो जों बेखौनो लुबैदों आरो नैबे भैरबकुन्द बियाबाव जिहेतु UPPLनि हेंथायै BPFनि गोख्रों सासे बारग' मन्थ्रि बिथाङा दिनै ओंखारबाय बेयाव बिजाथि हिसाबै दा दिनै आइजोनि हाबाफारियाव नोंथाङा बाहागो लानानै बिथांजों चेलेन्ज खालामनो हागोन बायदि नोंथाङा निस्सय हागोन मानो होनबा बे मन्थ्रि सन्थ्रि जालायदोंमोन माथो आइजोनि एख' माबा थांखियानो गैया बेनाव आइजो माहारिनि जेबो थांखि लायाखै बे मन्थ्रि जानानै एसेमब्लियाव मानो बुंदिया एसेमब्लियाव बुंनांगौमोन बिमा माहारिखौ ओरै ओरै खालामनांगौ जोंनि बर' हारिनि बिमाफ्रा ओरै माने जेबो माबा गैया डेभेलप जायाखै उन्नति जानांगौ जौगानांगौमोन जोंनि आइजोफ्रा जौगायोबासो न'खरा जौगायो बेफोर थांखिखौ लाबानो जायोमोन एसेमब्लिफ्राव बुंनो हायोमोन ना बियो मन्थ्रि जानाय समाव दिनै आरो BTCआवसो फैनानै नोङो सासे मन्थ्रिखाया दिनै बेयाव MCLA दारायनो फैनानै बे BTCआव माबा थांखि लानो हानो बेलाय मा मावनो हानो बेयो मानो होनोबा सरकाराथ' जोंनानो फैखागोन ना UPPLआनो बिसोर MCLAल' जानानै थानायनि अनगायै जेबो गैया मन्थ्रिबाबो बियो सासे बारग' मन्थ्रिबाबो BTCआव थांगोन देरहानानै थांनांगौबा
खोथाथ' खोथा फर एग्जाम्पल होन्दों आं खोथाथे खोथा बिथाङा थांबायनो बेथ' थांनाय 2020निफ्राय जि देरहादों जेरै बिथांमोना दंमोन MCLA हिसाबैल' थादों सोरबा सोरबायाथ' जा मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङाथ' खेबसेबो बाहागो लाखायाखिसै सासे रायजोनि प्रतिनिधिमोन बिथाङाथ' थांखि लानांगौमोन जे आं MCLA जाबाबो उमुक नांगौ ओरैबायदि होननानै डिमान्ड खालामनांगौमोन बे फैनानै बिरोधि पार्टिबाबो नङा होमबा दा बेखायनो आं रायजोफोरखौ खावलायनो लुबैदों आरोखि बिथांमोननि जिखिनि खुगायाव गोदै बिथांमोना 17 बोसोर सालायनाय नालाय मिस्थिबो लागायो बेरे मोदैबो लागायो गोबां बायदिसिना बुंनानैनो माने रायजोफोरखौ बुंबाय थायो आरो गोबां जों मेगनजोंबो नुदों थाखा फैसा होयै बिथांमोना जोंनि मानसिखौ जयनिं खालामबाय थादों नाथाय जों थाखा फैसा होआ रायजो राजाखौ बुंदों जे नोंथांमोना मोजां मोनोबा गुबुन पार्टिनिफ्रायबो फै बे जों बेखिनिखौ खावलायबाय थादों 100% खुनु डाउट दा खालाम माने जोङो 100% सरकारा फैगोन आरो जोंनो हारसिं सरकार दागोन UPPला ओरैबायदि जानजि खाफ्राखादों जोङो एकदम माने 100% रायजो राजा आइ आफा नोंथांमोना बयबो जायफोरा निउस नायगिरि नोंथांमोनखौ खावलायदों नेक्स्टआव जोंहा 100% सरकारानो फैगोन बे खाथां जोबथा सोंथि बबेबा नङा बबेबा बियाबाव नोंथांनि मुङाबो एसे फैदों बेथ' जोंहा हाइकामान्डनिसो खोथा जाहैबाय दा हाइकामान्डा होयोबा गेलेगोन निस्सय औ आं साखाफारा एकदम रेडिखा एकदम आङो जिहेथु जोङो आइजो माहारिफ्रा गोजानाव थांनानै गेलेहैनो हाया दा आइजो माहारिनि थाखाय जोङो जेब्ला समाव आं आफादगिरिमोन सेन्ट्रेलनि बे समावनो जोङो मेम'रेन्डाम होनाय जादोंमोन आइजो माहारिखौ गेलेहोयोबा गावबागाव बिजाब माबायावनो जायगायावनो गेलेहोनांगौ होननानै जोङो खावलायनाय जादों मेम'रेन्डामखौ होनाय जादोंमोन आंथ' निसिमा बियाबाव आङो दा बे निसिमा बियाबनि सिङावनो आं सासे भटार्स हिसाबै दङ दा हाइकामान्डनिसो खोथा हाइकामान्डा जेराव हरो बेयावनो थांनांगोन